हेलो लोगोफोर वेलकाम टू माय यूट्यूब चैनल आंनि यूट्यूब चैनेलाव नोंथांमोनखौ फिन बरायहरनाय जाबाय लोगोफोर आं माने दायो अमा गन्द्रायावसो दंफैयो आरोना लोगोफोर नोंथांमोना आंनि उनाव नुदों जानांगौ खिन्थु आङो अमाखौ देखाया आरोना लोगोफोर मानोना अमाखौ आं दाखालि नोंथांमोननो देखायखांबाय बिनिफ्राय माने दाखालि फुजाफ्राबो जा होंगो दोंगो जानानै थांबाय लोगोफोर खिन्थु जोंनिथिं बे अखा हादों आरोना अखाबाबो फाग्ला बायदि बेरायबाय बिनिफ्राय नोंथांमोनाबो बेरायदों जानांगौ बेनिफ्राय माने दा सान्दुंबो गोसा आला खाला मोननानै ओइ मा खालाम थाबावब्रा होननानै अमा गन्द्रायाव फैना थाफैबाय आरोना लोगोफोर बेनिफ्राय सेंग्राफोर साफा सानै दङ बिसोरबो माने आंखौ लाफाला आरोखि लोगोफोर माने गावसोर हाबा जायाखै नालाय आं हाबा जानायखाय माने आंनि हिन्जावजोंसो गावसोर रायजानो गिखो ना माखो आंखौ लाफाला बिसोरो बेनिफ्राय आला खाला मोननानै आं बे फैनाय जाबाय आरोना लोगोफोर अमा गन्द्रायाव नोंथांमोना गाज्रि दामोन आं अमा गन्द्रायाव भिडिअ बानायनायनि थाखाय नोंथांमोना माने दुखु दामोन आरोना अमा गन्द्रायाव लानाय जाबाय भिडिअखौ बेनिफ्राय माने जेखि जादोला आं दहाय फुङावहाय मोनसे फेसबुकआव भिडिअ नुदों आरोना लोगोफोर बिराद फानि ओमफ्राय मिनिथावखा बेनिफ्राय नोंथांमोननोबो आं बेखौ देखायगोन आरोना लोगोफोर बेनिफ्राय भिडिअखौ बे नायनायनि सिगां नोंथांमोना बै बयनिबो मबाइलाव बै गोरजा साबस्क्राइब लिरनाय थायोना बेखौ एकदम मेगन मेसेबनानैबाबो थाइसे मेगन नायनानैबाबो एकदम थुना होथार लोगोफोर एकदम ओमफ्राय गोजौआवहाय बे गान्था थायोना बेलनि आइकन ना मा होनो बेखौबो एसे एकदम दामलाबायना हो आरोना लोगोफोर ओमफ्राय सोरबा सोरबा मेगन थाइसे नायनो बादोंबा थाइनैबो नायनो बादोंबा एकदम ओरै मेसेबनानैबाबो ओरै थुना होथार आरोना लोगोफोर आं माने नोंथांमोननिसिम फुरा हामलि रिकुवेस्ट आरोना नोंथांमोना माने बेखौ एकदम खुनुरुखुमबाबो थाइसे मेगनजोंबाबो मेगन मेसेबनानैबाबो ससे नायनानैबाबो थुना होथारगोन साबस्क्राइब खालामथारगोन होननानै आं आसा खालामदों आरोना लोगोफोर बिदिबा थ'दो भिडिअखौ नायनोसै আশ্বিন যেমন দাদি গো গাঞ্জে ধান খেতে গাড়িতাছে আমার যৌবন দাদি মার বল খেলেতা नोंथांमोनाथ' भिडिअखौ नुबाय जानांगौ लोगोफोर बिराद फाग्ला आरोना माने बिखुङाव बानानै माइ गायदों आरोना बिराद फाग्ला माइ गायनो ना हले माइखौ बुखुजोबफिननो थोस फाग्लालै माइखौ बिदि गायनो हायो बेनिफ्राय माने जोंनावबो बेबायदि गायग्रा थायोबा द्लाम हाजिरा मोनगोन आरोना लोगोफोर द्लाम मानसिफ्रा माने मा होनना बुङो बेखौ गायग्रा लागोन आरोना लोगोफोर माने बिराद इउनिक ना बुस्थुआ बिराद माने नायथावना माने ना माने बेबादिखि माइ गायनो हायोलै फाग्ला थोस जोंनाबो जोंनि बर'फ्राबो रोंनो हागौ साफा सानैया बेबायदिखौ नोंथांमोनाव जुदि रोंगौबा खोन्थाहर लोगोफोर आं भिडिअ बानायगोन आरोना लोगोफोर माने बिराद माने दहाय फुङावहाय नुग्रोमोना माने खाथ्रा मिनिखांबाय माने आं बेनिफ्राय थानो हायिनि माने नोंथांमोनाव देखायनो आं सानबाय आरोना बेनिखायनो आं माने भिडिअखौ लाबोनाय जादों आरोना लोगोफोर माने बिराद मिनिथावना आरोना बिखुङाव बानानै बेबायदिखि माने माइ गायनो हाबाय बायलै फाग्ला थोस बेनिफ्राय लोगोफोर माने ना बिसोरो जानो हागौ चाइनानि खोमा चाइनानियासो बिराद क्रिकेट रोङोलै लोगोफोर बिराद माने बायदिसिना बिसोरो बारला बारसिखौ रोङोना बेनिखायनो माने बेबायदि माने बेखौ हानो हागौ आरोना माने बिराद खाथ्रालै बिसोरो मानिनांगोन बिसोरखौ बिनिफ्राय लोगोफोर माने आं बेखौनो लाबोदोंमोन आरोना भिडिअखौ बिनिफ्राय दहायदि आं बुंदोंमोन ना लोगोफोर नोंथांमोनखौ माने बे मेगन मेसेबनानैबाबो एकदम नायनो बानानैबाबो थाइसे मेगनजोंबाबो बे साबस्क्राइब खालामदों होननाया एकदम खालामथारदो लोगोफोर माने आं आसा खालामना थाबाय आरोना बेनिफ्राय लोगो मोनफिन गोदान मोनसे भिडिअआवसो दिनैनि थाखाय एसेबांनो थेंक इउ फर वाचिं बाय बाय